Syekh Bakumbi, begitu Rehman Bakumbi, Zakirul Bakumbi Agam, Asirul Ahmad Bakumbi, Saiful Bakumbi Agam, Asaful Bakumbi. नोंथांमोना नुबाय थादों दे BPF राजखान्थि हानजायाव गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमाफोरनिफ्राय लाइमोनफोरा जगदान होबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे बाथ्रा बुंथिदों। आथिखालाव BPF राजखान्थि हानजायाव उन्दै उन्दै लाइमोन फरायसाफोरखौ जइन जाहोनाया बिथांमोननि जिउ दानायखौ स्पीड ब्रेकार होना थाबथा होनाय बायदि जादों होननानै बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। जि बाथ्राखौ जोङो माने मालाबाबो सानफेराखै जे यां स्टुडेन्ट जायफोरा माने दाबो माने डेम'क्रेसिखौ बुजियाखै एडाल्ट फ्रान्चाइज 18 इयार्स प्लास जायाखै बे मानसिखौ जुदि नोङो जुदि एक्टिभ पलिटिक्सआव पेरेन्ट बडियाव जुदि सोयोब्ला बेफोर जोंनि थाखाय माने मोनसे जि जिउ दानायनि जि मोनसे प्रसेस बे प्रसेसआव स्पीड ब्रेकार होनानै आस' खान्दा खालामनाय होननानै आं बुंनो सानो। बिथांमोना बिथांमोनखौ बेफोरबायदि लामा दिन्थिग्राफोरा खनसे हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिनि सायाव खनसे साननाया मोजां होननानै बिथाङा बुंदों। उन्दै उन्दै लाइमोन फरायसाफोरनि गिबि डिउटिया फरायनाय गावनि जिउ दानाय। बे समाव उन्दै उन्दै फरायसाफोरा राजखान्थि दोलोआव हाबनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंथिदों। सासे फरायसानि गिबि डिउटिया जाबाय फरायनाय, गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो गावनि जिउ राहा दानाय। हारि आरो हादोरनि थाखाय मोजां सुबुं आरो गुन गोनां सुबुं जानाय, गावखौ गायसननाय। गिबियाव फरायनाय, गावनि जिउ राहा दानाय। नैथियाव जायखिजाया आफाद एबा दोलो संगठनफोराव मदद होनाय। फरायनाय समाव फरायसा आफादफोरखौ हारिनि थाखाय सिङाव थानानै खामानि मावनाय बा मदद होनाय। नाथाय बेखौ गारनानै सोरबाया राजखान्थियारि थुलुंगाजों जायफोर बैसो जानाय, जायफोरा राजखान्थियाव थांनो गोसो बिथांमोना थांनायाव बुंनो गोनां गैया। नाथाय जायफोरनाव भटार लिस्टआनो गैया, मुं गैया, बेफोरखौ जुदि राजखान्थि दोलोआव खामानि मावहोयोब्ला दुखुनांथाव बाथ्रा। बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायथिदों। बिथाङा बुंबावदों, आथिखालाव राजखान्थियारि दोलोफोराव उन्दै उन्दै फरायसाफोरखौ जइन जाहोनायाव बिथांमोननि जिउ दानायखौ स्पीड ब्रेकार होनाय बायदि जादों होननानै बिथाङा बुंथिदों। जाय बिथांमोनखौ बेफोरबायदि राजखान्थि हानजायाव हाबनो थाखाय लामा दिन्थिना होदों। बिथांमोना खनसे हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांमोननि जे सान्थौ सानस्रि बिथाङा मावनो लानाय माखासे माने जे सान्थौ बेखौ नायनानै बिजिरनाया मोजां होननानै बिथां दिपेन बर'आ बे समाव बुंथिदों। नोंथांमोना बे समाव बड'लेण्ड बुब्लि गेजेर दिपेन बर'आ मा बुंथिदों नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव होनि। फार्स्ट एंड फरमस्ट सासे स्टुडेन्टनि स्कुल आरो कलेज इउनिभार्सिटिनि जि स्टुडेन्ट जायामोन बिसोरनि डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिया जाबाय बिसोरो मोजाङै फरायनानै क्वालिटि इडुकेसन लानाय, मोजां डिग्रि लानाय, गावबा गावनि जिउखौ बिथांमोना दानाय आरो सासे हारिनि आरो देशनि मोजां नोगोरारि आरो सुबुं धोन हिसाबै गावखौ गायसननाय, जाहाथे सेल्फ सास्टेन जानो हायो आरो जोंनि बर' फरायसा फरायसुलि स्टुडेन्टफ्रा स्टेट लेभेल नेशनेल लेभेलनि मोनफ्रोमबो लेयाराव जाहाथे सहैयो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखायनो जोङो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि जोङो टेलेन्ट सार्च आनजाद खुंदों। मेट्रिकआव जायफोर टप खालामदों बर' मिडियामनिफ्राय बिथांमोनखौ जोङो 50,000 होनानै जोङो सेबानि टपारखौ बरायदों। कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाजों जोङो बरायदों। आरो UPSC APSCनि थाखाय ओरिएन्टेसन एग्जाम गुबुन जोङो काउन्सिलिं मटिभेसन प्रग्राम खुंदों। जों नुदों जे बिटिआर काउन्सिलाबो माखासे एजेन्डा स्टुडेन्टनि एजेन्डा लादों। UPSC APSCनि बड'फानि मुङाव सुपार 50 मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय लादों। बे डेफिनेटलि जोंनि थाखाय बरायथाव। किन्तु फरायनाया जिहेतु जोंनि प्राइम एन्ड फरमस्ट डिउटि, बेजों लोगोसे नोंहा जातीयताबाद आरो माहारिबादनि सिन्ता चेतनाया साफ्रोमनियावबो थानांगोन। खारन हारियासो फार्स्ट। दा बेखायनो जों खावलायो जे फरायनाया नाम्बार 1, 2 नम्बराव माहारियारि आफाद आरो गौथुम
दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो कलेज इउनिभार्सिटि आरो स्कुलाव फरायनाय बिथांमोन फरायसा फरायसुलिया जेनेरेल मेम्बार बे डिक्लेयार्ड आरो आनडिक्लेयार्ड साफा साफा जेनेरेल मेम्बार दा बिथांमोना एक्टिभ अर्गेनाइजेसनाव बाहागो लानो हायो फरायनायजों लोगोसे नङाबा साइलेन्टलि बिथांमोना हारिनि थाखाय मोजां मावनो हायो किन्तु बेखौ गारनानै दिनै जुदि सोरबाया पलिटिकेलि मटिभेटेड जायफोरा एसे एज जाबाय जायफोरा एक्टिभ पलिटिक्सआव थांगोन बिथांमोना थांनायाव जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु जायफोरा स्कुल आरो कलेज फरायदों जायफोरना भटार लिस्टआनो फैयाखै जायफोरा इउनिभार्सिटियाव फरायदों बिसोरखौ जुदि पेरेन्ट बडियाव मोनसे हानजानि पेरेन्ट बडियाव जुदि एक्टिभ पलिटिक्सआव जुदि सोयोब्ला बे जोंनि थाखाय एसे माने खाबजाथावै खामानि आरो बियो मोजां हाबाफारि नङा होननानै आं बुंनो नागिरो बेखायनो बुंनो नागिरो जे दिनै जायफोर स्कुलिं बा कलेजाव इउनिभार्सिटियाव दङ बिसोर स्टुडेन्ट पलिटिक्स खालामनो हायो कलेजनि इउनियन बडि इउनिभार्सिटि इउनियन बडियाव बाहागो लानो हायो आरो बेखायनो जों नुदों जे भारतीय जनता जुब मर्चा बिजेपिनि युथ विं दङ एबिभिपि दङ स्टुडेन्ट विं एनएसइउआ जाबाय माने कंग्रेसनि युथ विं बा बेबायदिनो सिएसएफआइ दङ गुबुन गुबुन माने पलिटिकेल पार्टिफ्रा गावबा गाव स्टुडेन्ट विं युथ विं बानायनानै लादों आरो डेफिनेटलि बेबायदिनो रिजनेल पार्टिफ्रावबो दङ एजिपिआबो थागोन इउपिपिएलआबो थागोन बिपिएफआबो थागोन किन्तु जों नुदों जे आथिखालाव जे बिपिएफ राजखान्थि हान्जा आं बिथांमोनखौ सोंखारिनो नागिराखै बिथांमोनखौ आङो दायबो होनो नागिराखै किन्तु बबे लामाजों दिंग्रायदों आरो मटिभेसना मा बेसो जोंनि थाखाय साननो गोनां जि बाथ्राखौ जोङो माने मालाबाबो सानफेराखै जे यां स्टुडेन्ट जायफोरा माने दाबो माने डेम'क्रेसिखौ बुजियाखै एडाल्ट फ्रान्चाइज 18 इयार्स प्लास जायाखै बे मानसिखौ जुदि नोङो जुदि एक्टिभ पलिटिक्सआव पेरेन्ट बडियाव जुदि सोयोब्ला बेफोर जोंनि थाखाय माने मोनसे जि जिउ दानायनि जि मोनसे प्रसेस बे प्रसेसआव स्पिड ब्रेकार होनानै आसखान्दा खालामनानै आं बुंनो सानो दा बेखायनो कलेज इउनिभार्सिटियाव फरायदों स्टुडेन्ट पलिटिक्स खालाम बबेबा इउथ विंआव खामानि माव आंहा बुंनो गोनां गैया किन्तु जातीयताबाद जातीय सिन्ताया प्रथम फैनांगौ गावनि जिउ दानाया प्रथम जानांगौ आरो बिनि उनावसो नोङो बाखि खामानिखौ साननांगौ दा बेखायनो बेफोरबायदि खामानिया जाहाथे एक्टिभिटिया सोलिया आरो जायफोरा बेखौ नेतृत्व लादों बिथांमोना बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिखौ गोसोखांनांगौ आरो मेयार पलिटिक्सनि थाखाय पलिटिकेल सार्थनि थाखाय बेफोरबायदि सोरनिबा जिउखौ आसखान्दा खालामनाय सोरखौबा माने नोङो भुवा मटिभेसन होनानै बिसोरखौ गाब्रु होनाय खामानिखौ जाहाथे दामावथों आं बेखौ खावलायबाय बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभेल एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव